जों बर' दखानिसो लोगो मोनफैबाय सिमेन्ट सापरि माबेनि सानजारि नोगोर बेसे गोबाव जाखो इयाव खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय नोंथांमोना साननो हागौ आङो माबेयाव थांगासिनो दं होननानै आंहा दिनै लखिमपुराव रंजालि बैसागुनि प्रग्राम दङ स' आं बेयावनो थांगासिनो ओमफ्राय आङो दिनै गहपुर जानानै इटानगर जाना बिथिं लखिमपुर ओंखारहैगोन अरुणाचल प्रदेशनि गेजेर ओमफ्राय अरुणाचल प्रदेशनि माखासे मिथिंगायारि समायना रमायना नुथायफोरखौ नोंथांमोनजोंबो लोगोसे आङो शेयार खालामगोन होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय स' नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नामा जों बर' दखानिसो लोगो मोनफैबाय सिमेन्ट सापरि माबेनि सानजारि नोगोर बेसे गोबाव जाखो इयाव हा 2 बोसोर इयावनो थायो होमबा ना इटानगराव बर' फालांगिरि लोगो मोनदों जोङो नारेंखल गैया इयाव नाय इनो मोनसेयानो आच्छा औ जों दायो आसामाव हाबबाय